जोंनि थाखाय जोबोर गोथार सान। दिनै जोंहा दारांगाजुलि समस्तिनि बिजेपिजों मन'नित खालामजानाय बा बिजेपिजों सायख'जानाय बिजाथि बिजितगोरा नार्जारिनि फोसावदिं हाबाफारिखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय दिनै जोङो दा कुमुरिकाटानि बे बाजारनि खाथियाव मोनसे फोसावदिं बेवहाय मावखुलि दिनै लानाय जादों। जोंहा जोंनि बर'नि आंगो धोरोम बाथौ आर'जनि गेजेरजों आरो जोंहा ब्रह्मनि हम जग्यनि गेजेरजों दिनै जों गोबां रायजोफोरनि बेवहाय नुजाथिनायाव गोबां माने जाथि धर्म बा गोबां हारिनि बेवहाय लैहोर लैहोर रायजोफोरनि नुजाथिनायाव जों दिनै बे मावखुलिखौ बेखेवना लाबाय। जोंनि थाखाय जोबोर गोथार सान। दिनै जोंहा दारांगाजुलि समस्तिनि बिजेपिजों मन'नित खालामजानाय बा बिजेपिजों सायख'जानाय बिजाथि बिजितगोरा नार्जारिनि फोसावदिं हाबाफारिखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय दिनै जोङो दा कुमुरिकाटानि बे बाजारनि खाथियाव मोनसे फोसावदिं बेवहाय मावखुलि दिनै लानाय जादों। जोंहा जोंनि बर'नि आंगो धोरोम बाथौ आर'जनि गेजेरजों आरो जोंहा ब्रह्मनि हम जग्यनि गेजेरजों दिनै जों गोबां रायजोफोरनि बेवहाय नुजाथिनायाव गोबां माने जाथि धर्म बा गोबां हारिनि बेवहाय लैहोर लैहोर रायजोफोरनि नुजाथिनायाव जों दिनै बे मावखुलिखौ बेखेवना लाबाय। जोंनि थाखाय जोबोर गोथार सान। दिनै जोंहा दारांगाजुलि समस्तिनि बिजेपिजों मन'नित खालामजानाय बा बिजेपिजों सायख'जानाय बिजाथि बिजितगोरा नार्जारिनि फोसावदिं हाबाफारिखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय दिनै जोङो दा कुमुरिकाटानि बे बाजारनि खाथियाव मोनसे फोसावदिं बेवहाय मावखुलि दिनै लानाय जादों। जोंहा जोंनि बर'नि आंगो धोरोम बाथौ आर'जनि गेजेरजों आरो जोंहा ब्रह्मनि हम जग्यनि गेजेरजों दिनै जों गोबां रायजोफोरनि बेवहाय नुजाथिनायाव गोबां माने जाथि धर्म बा गोबां हारिनि बेवहाय लैहोर लैहोर रायजोफोरनि नुजाथिनायाव जों दिनै बे मावखुलिखौ बेखेवना लाबाय।